हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय मा सेन्सासनि सायाव भिडिअ लाबो होननानै बुंबाय थादों दा सेन्सासनि थाखाय दा जोंना फैगौ 17 आगस्टनिफ्राय हाउसिं लिस्टिं एन्ड हाउसिं सेन्सास बे जागोन हाउस न'नि साननाय दा बेयावहाय बेनि जोंहा एनुमारेटरफोर बिथांमोना थांगोन जायफोर सेलेक्ट खालामजादों बिथांमोना न' थांगोन दा बेनि सिगां नोंसोरनि 2 आगस्टनिफ्रायनो जोंहा 16 आगस्टसिम सेल्फ एनुमारेसन एबा गावबागाव न'खरनि सेन्सासखौ गावबागावनो डाटा सोनानै होनो हायो दा बेनि थाखाय जोङो मा बिथांमोना वेबसाइट लिंक होदों बेयाव वेबसाइट लिंक बेजों थांनानै नोंथांमोनहा गावबागाव सेल्फ एनुमारेसन एबा गावबागाव गासिबो सेन्सास न'नि डाटाफोरखौ सोनानै लानो हायो नाथाय बेयो नोंथांमोननि थाखाय फाइनाल जानाय नङा मानो होनबा बेयावहाय जोंना मा नोंथांमोना बेखौ जायफोरा जेला नोंथांमोननि न' थांनानै सेन्सास खालामनो थांगोन बिथांमोननो नोंथांमोनहा नैबे एप्लाइ खालामनाय एबा बेखौ सेन्सासखौ नोंथांमोना जेखौ फिलआप खालामगोन बेनि मोनसे आइडि मोनगोन बे आइडिखौ जोङो बिथांमोननो देखायनांगौ आरो बिथांमोनासो नोंथांमोननिखौ भेरिफाइ खालामनानै फाइनाल साबमिट खालामनो हायो मानो होनबा नोंथांमोनहा जोङो बे सेल्फ एनुमारेसन खालामनायाव जोङो नोंथांमोननि न' नाम्बार हाउस नाम्बार एबा बिल्डिं नाम्बार बेफोरखौ जोङो होनो हानाय जाया नाथाय जायफ्रा एनुमारेटर हिसाबै थांगोन फाइनालाव बिथांमोनहासो सेलेक्ट खालामनानै नोंथांमोनखौ हाउस नाम्बार एबा बिल्डिं नाम्बार बेफोरखौ बिथांमोना थिक खालामनानै होगोन आरो दा जोंहा गावबागावनि सेल्फनि थाखाय माबोरै मावनांगौ बेखौ नोंथांमोननो होनो नाजानि दानिया नायबावहाय जोङो गावबागावनि थाखाय स्टेप बाय स्टेप थांनो नाजानि फार्स्टआव नाय नोंथांमोना बेयावहाय नाय गुगोल जायखिजाया क्रोमआव सार्च खालामनानै हो दा बेयावहाय फार्स्ट मोनसे बाथ्राखौ होनो होदों सेन्सास se.census.gov.in पर्टेल बेयाव नोंथांमोनखौ थांनो थाखाय थिनदोंमोन जे नोंथांमोनहा बेनिफ्राय फिलआप खालामनो हायो बा बावैसो सिगाङाव जोङो नुदोंमोन दा आं बुंनो नागिरनाया नैबे वेबसाइटनि se.census.gov.in दा बेयावहाय जोङो थुनानै नायनि बे जाना जाया मोनसे फार्स्टआव बे लिंकआव थुनानै नाय नोंथांमोनहा नाय बेनिफ्राय जोङो मोनथिगोन जागोन ना जाया आरो थुना होबाय नै मा खोन्थायो नायनि दा बेयावहाय नाय सामथिं वेन्ट रं नोंथांमोनहा बेयाव नुदों नाय जायखौ जों पपुलार बेजोंनो खालामबाय थादोंमोन इउटिउबावबो गोबाङानो होदों फेसबुकावबो गोबाङानो होदों नाथाय बेयावहाय नट वार्किं बे सामथिं वेन्ट रं जाना दङ दा बेनि थाखाय नोंथांमोना सिन्था खालामनाङा बेखौ नोंथांमोना बेक खालामफिननानै एबा गोदान सार्च खालामनानै नाय सेन्सास अफ इन्डिया लेट डाइरेक्ट जाय सेन्सास अफ इन्डिया डाइरेक्ट लेट बेनिफ्राय सार्च खालामनानै हो सेन्सास अफ इन्डिया डाइरेक्ट सार्च खालामबा नोंथांमोनहा बेयाव census.gov.in नोंथांमोनहा बेयाव नुदों नाय census.gov.in बे आलदा वेबसाइटआ नाथाय बेनो थांगोन आरोखि बेयाव थुनानै हो बेखौ क्लिक खालामदो बेनिफ्राय नाय नेटवार्कआ एसे स्ल' बेयाव थांबा नोंथांमोनहा गाहायाव नायदो बिनिनो फार्स्टआव नोंथांमोनहा नैबे अपसनखौ नाय स्टेप बाय स्टेप नायला आन्दायो नैबेयाव हिन्दी अपसन दङ बेवहाय लेंगुवेजखौ सिलेक्ट खालामनानै नैबेयाव थुबा इंलिस दङ इंलिसखौ सिलेक्ट खालामदो होमबा आपडेट जागोन इंलिस बेनिफ्राय नायदो ओरै बोखोदो स्क्रल डाउन खालामदो बेवहाय नै सेल्फ इनुमारेसन ओंखारनानै दङ नै सेल्फ इनुमारेसन दा बेनिफ्राय जोङो बेखौ नाय सेल्फ इनुमारेसन फर मा होनदों HLO पिरियड बेखौ थुनानै होदो बेनिफ्राय नोंथांमोननो बेखौ कनफार्मेसन होगोन अकेखौ थुना होनायनि जों नायदो मा ओंखारो गोबाव जागोन भिडिअआ नोंथांमोनहा नाय बेनिफ्राय बोखोदो नै बोखोबा जों नुगोन नोंथांमोना स्टेट एबा इउनियन टेरिटरि आसामखौ आं होनि आसाम बेनिफ्राय बे हिन्दीजों मोनसे कनफार्मेसन फैगोन बेखौ एक्सेप्ट खालामगोन अके होना होबानो जाबाय बेनिफ्राय नायदो आसाम होननानै नोंथांमोनहा नेम अफ द हेड अफ इन्स्टिटिउट बा हेड अफ हाउसहोल्ड नोंथांनि न'खरनि गाहाय बेखौ नामखौ होना होबानो जाबाय अके नामखौ होदो जायखिजाया माबा मोनसे बेनिफ्राय गाहायाव मा होनांगोन इमेल आइडि होदों नाथाय बेयो अपसनेल बे नामखौ बिफानि बा गार्जेननि नामखौ सोदो नोंथांमोनहा बेनिफ्राय नैबेयावहाय इमेल अपसन नाथाय अपसनेल लिरदों इमेल होआबाबो जायो बेयो बेखौ होथारनांगौ बे नङा मोनसे जाहैबाय नैबे मबाइल नाम्बारखौ बेखौ होदो बेनिफ्राय मबाइल नाम्बारा मान्डेटरि जागोन बेखौ होखांनायनि उनाव नोंथांमोनहा नैबेवहाय मोनसे गाहायाव केपचा फैगोन नैबे लडिंआव जेला मबाइल नाम्बारखौ होगोन केपचा बयबो मिथिखागोन जायफ्रा मबाइलाव फर्म फिलआप खालामफेरबाय बेखौ नायहो गार्जेनफोरा जुदि रोङाबा फिसालाफोरा बेनिफ्राय बे लडिंआव केपचा ओंखारबा बेयाव केपचा ओंखारनानै नोंथांमोना बेयाव गेट अटिपिखौ थुना होदो बेनिफ्राय गेट अटिपिखौ थुना होनाय लोगो लोगो गुबुन मोनसे पेजआव ओपन जागोन बेनिफ्राय बेयाव थांगोन आरो दा फैदो थाब नायदिनि जों जेब्ला नोंथांमोना बेयाव मबाइल नाम्बारखौ सोखांगोन मबाइल नाम्बार सोखांनायनि उनावहाय नैबे अटिपिखौ सोगोन अटिपि सोनायनि उनावहाय नोंथांमोनहा बेयावहाय
लेंगुवेज सेलेक्ट खालामनो हानाय अपसन दङ नाथाय बेयाव बर' मोननाय नङा आरो बर'आ माने गुदु गादाबो जागोन ट्रान्सलेट खालामनायाव जेरै एसामिसफ्राबो ट्रान्सलेट खालामनायाव बिराद दिगदार मोनदों बेखायनो बिसोरबो इंराजिखौनो बानायदों आरो हेन्डबुकखौ इंलिसखौबो लादों ट्रेनिं लानायफोराव जायफ्रा ट्रेनिस बिथांमोनहा दा जेखि जाया जों बाहाय इंलिसखा आंनाबो इंलिसखा नोंथांमोनाबो इंलिस होनानै लाबानो साबसिन हागोन आरोखि बर'थ' गैखाया नालाय बेनिफ्राय नैबावहाय आरोबाव एन्टार केपसा दंबावो केपसाखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै लाबाव आं खनसे थाब थाब फिलआप खालामनिलाय OTP खौ नोंथांमोना सेट खालामखांनायनि उनावहाय बेबायदि मोनसे मा भेरिफाइ खालामनायनि आरोबाव मोनसे नोंथांमोना एक्सेप्सन फैगोन बेखौ अके होना लाबानो जाबाय बेनिफ्राय फारि फारि नोंथांमोना बेवहाय ओंखारलांगोन आरो नायदो दानिया बेवहाय जोंनि माखौ लकेसन एक्जेक्ट लकेसन हाउसनि बेखौ बाहाय सोनांगोन आरोखि नैबेवहाय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो नोंथांमोनहा नैबे डिस्ट्रिक्टआ जोंना मामोन चिरां लिरनांगोन जोङो चिरां लिरना होबानो जाबाय सार्च खालाम बेनिफ्राय जेब्लानो चिरां सार्च खालामगोन नोंथांमोना नाय बेवहाय नुगोन मा नायदो डिस्ट्रिक्ट सरि बेखौ ओरै हरिजन्टेल खालामबासो जासिगोन नायदो बाहाय डिस्ट्रिक्टनिफ्राय बाक्सा चिरां दङ नै चिरांनिफ्राय पिनकड होयोबा नोंथांमोना गावबा गाव पिनकडखौ होबानो जाबाय फिलआप खालामबाय आङो बेनिफ्राय सार्च भिलेज अर टाउन एबा भिलेज अर टाउन सार्च खालामदो नोंथांमोना एक्जेक्ट नोंथांमोननि लेन्डमार्क आरो भिलेजफोरखौ सार्च खालाम जेरै जाय गसाइगाव आं होबाय गसाइगाव सार्च खालामबाय एक्जेक्ट न'आव होना लादो गावबा गावनियाव आं होना लाबाय जेनेबा नैबे जोंनि न'ना नैबेहाय बेनिफ्राय नैबे कनफार्म दं गाहायाव नायदो कनफार्मखौ होदो कनफार्म होखांबा जोङो नेक्स्ट पेजाव बारलांगोन कनफार्म होखांनाय लोगो लोगो नोंथांमोनहा फारि फारि नायलांदो दा कनफार्म होनायनि उनाव मा जायो टाइम लायो एसे गोबावनो बेनिफ्राय नाय कनफार्म होखांखाबायमोन आरो फैफिनबावबाय नै कनफार्म होखांखांनायनि उनावबो 7 नेक्स्ट ओंखारनांगौ कनफार्म होखांनायनि उनावहाय कनफार्म होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव दङ 7 नेक्स्टखौ होगोन बेनिफ्राय कनफार्म लकेसन बेखौ आरोबाव नोंथांमोना कनफार्मेसन होबावदो येस होनानै बेनिफ्राय आरोबाव 7 नेक्स्टनि उनावहाय जोङो मा ओंखारहैयो नायदिनि बाहाय खनसे आरोबाव 7 नेक्स्ट ओंखारफैबावबाय नै बेवहाय नाय जायफ्रा नेटवार्क प्रपार नाङो बिथांमोना थाब जानो हागौ आंनिया एसे नेटवार्कआ एसे माबा लुज 7 नेक्स्ट होदों बेनिफ्राय गोदान पेज ओंखारनांगौमोन फैथ'वाखै नै कनफार्म 7 नेक्स्ट होबाबो ओंखाराखै नै खननै खनथाम थुबाय था मा ओंखारो नायनि 7 नेक्स्ट होखांनायनि उनावहाय नोंथांमोनहा नैबे गोदान पेजाव फैगोन स्टेप 2आव दानिया नोंथांमोननि न'नि कन्डिसन नोंथांमोननि न'निफ्राय फारि फारि सोंजासिगोन बाहाय दङ मा फार्स्ट कुइसना जादों नै प्रिडमिनेन्ट मेटेरियेल अफ फ्ल'र अफ द सेन्सास हाउस नोंथांमोननि न'नि फ्ल'रा मा होनदों दा बेवहाय गोबां क्लियार खालामनांगौ खोथा दङ नोंथांमोनहा बाहाय नाय दा बेयाव जोंनि न'नि फ्ल'रखौ होनदों जोंना गामिनिया मा होनो बिल्डिं एबा गुबुन टाउनफोरनि बायदि मोनसेल' न' जाया बिल्डिं गंसेल' जाया जोंना सारिउफाले बर'फोरनिया मोनब्रै मोनबा न' थायो सौरा न'मा न' बायदिसिना थायो दा बेयावहाय सोरनाबा मा गंसे न' उन्दुग्रा न'आ फाखानि माखासेया हानि बा उन्दुग्राया हानि माखासेया फाखानि ओंखाम संग्राफोरा बेफोरबायदि आलादा आलादा जानो हागौ डिफारेन्ट दा अब्ला बेयाव नोंथांमोनहा बुंनो नागिरदों मेन जाय उन्दुग्रा न' जाय थाग्रा न' बेनि फ्ल'रखौ हो एबा बे न'खौनो सेन्सास हाउस हिसाबै सोनानै ला बेनिफ्राय नङाबा खायसेनिया मा जाबाय न'आ मोनब्रै बेनिनो साहा खोलाहा आरो सोनाबहा दङ मोनथामबो जोंनिया मा न'आ थाग्रा न'आनो नाथाय साहानियाल' फाक्का सोनाबहा आरो खोलानिया फाक्का नङा माने हानि न' अब्ला जोङो बेखौ 3 डाइमेनसन हमनांगोन मोनथामनि गेजेराव जाय बांसिन बेखौ जोङो सोनांगोन आरोखि अब्ला गंथाम न'आव जुदि गंनैया फाक्काबा गंनै फाक्का होनांगोन गंनैया हानिबा हानि होना हरबानो जाबाय बेनिफ्राय आरो बेखौ खेमसेबाव जेला enumerator थांगोन बेयो चेक खालामनानै आरोबाव बेखौ सोलायबावगोन आरोखि जुदि फार्स्टना नोंथांमोना हानिबा मुड होदो बेम्ब' उड बैसांफोर माबाफोरबा नोंथांमोना बेम्ब' उडफोरखौ होदो बार्न ब्रिक इटानिबा इटानि होदो स्टन अन्थाइ बा अन्थाइ सिमेन्ट बा सिमेन्टनि बेनिफ्राय मसेक फ्ल'र टाइल्सनिबा टाइल्स एनि आदार दस्रा दंबावोबा आरो सोरनाबा प्लास्टिक माबा बायदिसिना खालामनायबा आदाराव होबानो जाबाय जोङो दा बाहाय होगोन सिमेन्टजों बा स्टन सिमेन्टजों जोंना कनक्रिटनि नालाय सिमेन्टखौ होदो जेनेबा जुदि फाक्का जाय फाक्का नङा हानिबा सिगांनिखौ होबानो जाबाय मुड बेनिफ्राय नायदो अब्ला जोङो सिमेन्टखौ होबाय आरोखि बेनिफ्राय प्रिडमिनेन्ट मिटार्स वालखौ सोंलायबाय नै वाला जोंना दानिया आं मोनसे फाक्कानि सोबाय नालाय जों नोंथांमोनाबो बेखौ जुदि फाक्कानिखाबा फाक्कानि होदो बेनिफ्राय मा जागोन बे इटाजों न' लुयो नालाय जोंना बार्न ब्रिक दङ नै बार्न ब्रिक प्लास्टिक बा प्लास्टिक ग्रास
हाग्रा बा औवानि हेबनायबा बेखौ गोजौआव दङ दंफांनि बा दंफांनि ओमफ्राय बे गाहायनि अप्सनफोरखौ नाय बार्न ब्रिक जुदि इथाबा बार्न ब्रिक जागोन बेखौ इथा नालाय बार्न ब्रिक होनसै आरोखि बेनिफ्राय जोङो मा खालामबावगोन गाहायाव रुफा जाहैबाय जोंना मा उखुमा जोंना मानि जागोन ग्रास हाग्रा औवा बायदिसिनानि ना प्लास्टिक पलिटिननि ना हेन्दमेड टाइल्स जाबनाय नामा आखाइजों बानायनाय खाफ्राफोरखौ होननाय जादों ओमफ्राय मेसिन मेड मेसिननि टाइल्स बानायनाय नामा बा बार्न ब्रिक माने इटानि ना अन्थाइनि ना स्लाद होनाय धालाय होनाय ना कनक्रिटनि ना मेटेल जोंना दङ मेटेलाव गोलैसिगोन आरोखि माया थिन होबाय नालाय कन्डिसन अफ सेन्सास हाउस नोंथांनि न'आ माबायदि कमप्लिट फाइनाल रं थं कालार होजोबनाय नामा ना रिफाइरिं खालामनांगौ दङ इटाल' गाथिनानै प्लास्टार होआखै कालारिं जायाखै खिरखि दरजा फिलाप जायाखै अब्ला बेखौ मा होनांगोन जोङो नट गुड एबा लायेबल होनांगोन बेनिफ्राय डाइलिफिटेड बेखौबो होनो हागोन बेनिफ्राय नङाबा जोङो गासिबो थिगैनो थायोबा गुडआव होबानो जाबाय गुड जेनेबा गुड होबाय आङो नैबेवहाय बेनिफ्राय नायदो जोङो 7 नेक्स्ट दङ आगदाथिंजाय बेखौ 7 नेक्स्ट कनफार्म खालामनांगोन येस बेनिफ्राय दा नेक्स्ट पेजाव बारलांगोन स्टेप 3आव स्टेप 2 मोननैया थांखांबाय स्टेप 3आव थांबाय स्टेप 4आव फैबाय जोंना दा स्टेप 4आव मा होनो इनफरमेसन रिलेटेड टु दा हाउस हल्ड टटेल नाम्बार अफ पार्सन नर्मेलि रिसिडिं साबेसे थायो नोंथांनि न'आव बेखौ होदो जेनेबा आं 9 होबाय 9 नालाय जोंनियाव 9 थायो दे जोंनाव 9 जन दङ 9 होबाय आं बेनिफ्राय जोङो हाउस हल्डनि मा हेड जायनि गार्जेन बेखौ अट'मेटिक दहाय होखादों नालाय फार्स्टआव फैबाय नेम अफ हेड अफ हाउस हल्ड इन ससियेल लेंगुवेज बेबो एखेयानो फैखाबाय नै दानिया सेक्स अफ हेड हाउस हल्ड माने गार्जेना हिन्जाव ना हौवा नालाय मेल होबाय आं ओमफ्राय एसटि ना एससि बे केटेगरि फैबाय एसटि होबाय आं अनारशिप स्टेटास अफ गावनि ना भारा थानाय ना मा बे थाथ'फैनाय फरायनो थाहैनाय ना मा बेखौ होनांगोन जोङो जोंना न'आ गावबा गाव नालाय अन जागोन जुदि भारा थानायबा रेन्टआव थादोंबा बे रेन्ट जागोन बेनिफ्राय नायदो नाम्बार अफ डेलिं रुम्स खयथा रुम दं उन्दुग्रा खथा बेखौ जोङो होनांगोन जेनेबा आं बाहाय 5 होबाय जोंना 5 दं हिसाबै 5 होबाय आं बेनिफ्राय नाम्बार अफ मेरिड कापल जरा बेसे दङ माने हाबा जानाय बे कापल जराखौसो होनांगौ सासे होना बिसि फिसाय सानैजों जरासे नालाय जरासेबा 1ल' जागोन दा बेनिफ्राय बिहामजो सानै दङबा बिहामजो सानै दंफायोबा हाबा जानाय बा जरा 3 जागोन जोंनाव हमनानै ला जरा 3 दङ 3 होबाय आङो बेनिफ्राय 7 नेक्स्ट फैबाय 7 नेक्स्ट ओरै येस कनफार्मेसन बेनिफ्राय एसेट्स दाना एसेट धोने सम्पतिफोरखौ नायसै दाना नोंथांमोनाव मा दं होननाय मेन सर्स अफ ड्रिंकिं वाटार जोङो ड्रिंकिं वाटारखौ बबेनिफ्राय मोनो होनदों हुइल हेन्ड पाम्प दंखल दैखर माबा मा होनो वाटार साप्लायरफोरनिफ्राय मोनो नामा ट्रेड वाटार माने रिफाइन वाटार खालामनानै होफैयो नामा बे टाउनफोरनि आरोखि बे ओमफ्राय टिउब वेल बर बे नामा स्प्रिं नामा माने बोथोरनि अखानि दै माबा माबि रोंग्रा नामा ना टेंक ना फुख्रि बेफोर गासैखौबो नोंथांमोना सेलेक्ट खालामदो जुदि हेन्ड पाम्प बा हेन्ड पाम्प दैखर बा दैखर हेन्ड पाम्पखौ होबाय आं बेहाय नेक्स्ट एभेलेबिलिटि अफ ड्रिंकिं वाटार सर्स ओमफ्राय मोनो उइदिन द प्रेमिस न'नि सिङाव नोंथां न'आवनो गायसननाय नामा ना मालायनाव लायनानै होयो दा बे जुदि खाथियावनो न'निफ्रायनो होयोबा उइदिन द प्रेमिसेस जागोन नङाबा 50 मिटार बा 100 मिटार जुदि गोजानथारबा नोंथांमोना नियार बाय द प्रेमिसेस बेखौ होबानो जाबाय बेनिफ्रायनो मेन सर्स अफ लाइटिं बबेनिफ्राय मोनो इलेक्ट्रिसिटि बा इलेक्ट्रिसिटि केरासिन बा केरासिन सावनाय बबेनिफ्राय जों अर सुयो नोंथांमोना ओमफ्राय सलार बा सलार बे इलेक्ट्रिसिटि एक्सेस अफ लेट्रिन नोंथांमोना दंना गैया होनदों ना गावबा गावनि न'आवनो दंखायो ना बाहेरायाव मालायनियाव खियो बेखौ होनाय जादों एक्सक्लुसिभलि फर हाउस हल्ड इउज अनलि न'आवल' बाहायजाग्रा बेखौ होदो बेनिफ्राय नायदो टाइप अफ लेट्रिना नोंथांमोना माबायदि सेप्टिक टेंक बयनाबो सेप्टिक टेंक बा सेप्टिक टेंक जायो जुदि बेयावहाय नैबाव अपसना नैबाव अपेन होयोबा न'नि नैबे गाहायनि न'नि अपेन होयोबा नैबे गाहायनि अपसना सोलायगोन आरो बियो जुदि न'आव खियाबा बाहेराफ्राव खियोबा दा बियो आलादा सोलायगोन 5आव खिग्रा ना आदार सिस्टेम बे नोंथांमोननि गावबागाव सेप्टिक टेंक बा सेप्टिक टेंक होदो आरोखि टुइन फिट लेट्रिन नैबेयाव होदों टुइन फिट लेट्रिन बेयावहाय जोंना मा लेट्रिना मोननै नांजाबलायनाय दङ नामा होनना सोंदों जुदि गैयाबा गैया गाहायाव सिंगेल बा सिंगेल होदो आरो बियो गोजौआव उखुम दं गैया बेखौ होदो उखुम दं स्लाबाव होदो उइथ स्लाब आरो उइदाउट स्लाब जागोन सार्भिस लेट्रिन नाइट सयल रिमुभ बाय हिउमेन माने खिनायखौ जोङो गावबागाव माने
गारहैयो ना माबायो होनदों जोंना लेट्रिन बावनो थायो नालाय खिनाया बावनो थायो नालाय बेखौ होनाङा नाइट सयल डिसप'ज बाय इट इनटु अपेन ड्रेन बेखौबो नाङा बेबो नङा वेस्ट वाटार आउटलेट दैया बबेयाव गारनाय जायो नोंथांमोननि दैया ड्रेनजों थाङोना ड्रेना खोबग्रा ड्रेन जेनेबा टाउननि खोबग्रा ड्रेन बा खोबग्रा ड्रेन ओमफ्राय जोंनाथ' गामिफोरनिया ओरैनो ड्रेन दंग' जावना हरो नालाय अपेन ड्रेन जागोन बेनिफ्राय बाथिं फेसिलिटि दुगैनाया बाथरुम ना मा जोंना जुदि न'आव लेट्रिनजों बाथरुम दंबा बाथरुम होदो गैयाबा गैया उखुम गैयै ओरैनो बेरा होनानै थिंजों दुमख'नानै खिनायबा एक्सक्ल'जार उइदाउट रुफ बेखौबो लिरनो हागोन जुदि अपेन बा न'आव होबानो जाबाय न'आव होनो जुदि लांदांबा दंखलावनो दुगैनाय एभेलेबिलिटि अफ किटचेन अफ एलपिजि कानेक्सन एलपिजि कानेक्सन ना न' एलपिजि नङा ओंखाम संनाया माजों सङो होनदों एलपिजि बा एलपिजि होदो कुकिं इनसाइड हाउस बाट नट इन किटचेन संग्रायाव नङा बाहेरा नाथाय न'आवनो एटाच संग्रा दं नामा उन्दुग्राजोंनो टाउनाव जेरै आसाम टाइपफोराव थायो बिदि होनदों जुदि नंगौबा नंगौ नङाबा नङा हेज एलपिजि कानेक्सन डाज नट एलपिजि कानेक्सन बेखौ नङाबा नङा होबानो जाबाय नोंगौ होदो कुकिं इन अपेन आउटसाइड अपेनाव न'आव लांदाङावनो संनाय ना बाहेरायाव संनाय ना सिङाव संनाय होनदों येस एलपिजि कानेक्सन बेखौ होबाय था जुदि न' सिङाव नालाय आंनिजों होगासिनो नोंसोरो सोलायनांगोन आरो जुदि नङाबा मेन फुवेल सर्स बबेयाव जों सङोनो एलपिजियानो होबोखादों जोंहा जुदि बनजों संग्राबा फायार रड होनांगोन गेसजों सङोबा गेस एलपिजि दंखायो एलपिजि नेक्स्ट 7 नेक्स्ट होदो कनफार्मेसन 7 नेक्स्ट बेनिफ्राय नेक्स्ट पेजाव बारलांसिगोन मा जायो नायनोसै 6 नाम्बार प्रिभिउ जोङो जेसेबां होबोबाय बेखौ जोङो नुगोन बेनि उनावहाय र' नैबे मोनसे दंबावो बेखौ नायदो रेडिअ ट्रेन्सिस्टर बेखौ नायनांगोन जोंनाव रेडिअ दंना गैयानो आरो रेडिअखौ जों मायाव नायो होनदों जुदि गोजाम रेडिअ दंबा बेखौ ट्रेडिसनेल रेडिअ सेट मबाइलावनो जोंना रेडिअ थायो मबाइलाव बरि दंबा मबाइलाव होबाय टेलिभिजन टिभि दं नामा होनदों जुदि गैयाबा नोंथांमोना मबाइलाव नायोबा बेखौबो नायो नङाबा गैयाबा गैया होबानो जाबाय टेलिभिजन गैयाबा न'आव होबाय आं एक्सेस टु इन्टारनेटखौ जों माजों बाहायो मबाइलजों लेपटपजों मबाइलावनो बाहायो लेपटप बा लेपटप होबानो जाबाय लेपटप एबा कम्पिउटार दं नामा होनदों गैयाबा दङ गैयाबा आरो गैया दङबा दङ गैयाबा आं न' टेलिफन मबाइल फन स्मार्टफन टेलिफन दंना मबाइल फन दंना स्मार्टफन दङ बेखौ होनांगोन आरो लेन्डलाइन स्मार्टफन होबाय आं मबाइल नालाय स्मार्टफना जागोन बाइसाइकेल स्कुटार मटर साइकेल बेयाव मा होनदों बाइसाइकेल स्कुटार आरो 3 हुइलार जोंना बेयाव जोङो ट्रेनिङावबो बेखौ रोखा खालामनो हादों जे बाहाय दानि जोंनाव टट' गारिफोर फिरफिलि बेनिफ्राय इलेक्ट्रिक अट' बे 3 हुइलारफोरा बेयावहाय बाइसाइकेलजोंनो गोलैफागोन ओंखायनो जुदि बेयाव दङबा होनांगोन आरोखि स्कुटार मटर साइकेल दङबा बेयावनो होफाबाय अके स्कुटार मटर साइकेल मुभेट बेयावनो होबाय आरो बेनिफ्राय कार 4 हुइलार जानांगोन मिनिमाम 4 हुइलारा कार बेनिफ्राय बे कारआ बाव गैया जोंना न' होबाय आं दङबा दं होदो मेन केरियाल कनजुम बेयाव नों माखौ जायो गाहायै आदारा माइरं जायो नालाय ओंखाम राइस होबाय आं सोरबा आथा जाग्रा दंबा आथा होनांगोन मबाइल नाम्बारा अपेन जाखानाय 7 नेक्स्ट कनफार्म 7 नेक्स्ट होदो बेनिफ्राय नेक्स्टआव मा फैयो नायसै लास्ट प्रिभिउ अपसन फैबाय 6आव नोंसोरनि जेसेबां फिलआप खालामनाय बे गासैबो अपसन ओंखारबोगोन बेखौ एडिट खालामनोबा एडिट खालामनो हागोन आरो बेनिफ्राय सेभ खालामनांगौ दोनोबा सेभ खालामनो हागोन बेखौ कमप्लिट नुफिनजोबगोन नोङो मा होना लाखो गावबा गावखौ नै सेभ एस ड्राफ्ट ओमफ्राय बेक टु कारेक्सन खालामफिनोबा बेनिफ्राय फाइनाल साबमिट होयोबा फाइनाल साबमिट आं फाइनाल साबमिट खालामबाय येस कनफार्म ओमफ्राय नेक्स्टआव जोङो मा मोनगोन नायनोसै कनफार्म होबाय लडिं जादों नै मेसेज फैदों मोनसे मेसेजाव मा फैदों दा नोंखौ नायनि अटिपि नांगौ नामा अटिपिथ' बिनाय गैया नैबे दाना फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो सेल एनुमिनेटरनि नोंथांमोना आइडि मोनबाय बेखौ स्क्रिनशट खालामदो लादो सेभ खालामनानै लिरनानै दोनदो बेखौ जेब्ला नोंथांमोननाव न'आव एनुमिनेटर जाय थांगोन डिउटि गोलैगोन बिथांनो बेखौ खिन्थाना हो होमबा बेयो नोंथांमोननि बे गासै सोना लानायखौ भेरिफाइ खालामगोन जुदि गासैबो कमप्लिट अके जाखाबायबा फाइनाल अके साबमिट खालामगोन बिथाङा बेनिफ्राय आरो एडिट खालामनांगौबा एडिट खालामनानै गाव नायनानै मा नुदों नोंथांमोना मा सोदों बेखौ एडिट खालामनोबो हागोन आरोखि दा बेखिनिमोन सेल एनुमिनेटरखौ बोरै खालामो नोंथांमोना बेखौ दिनै नुबाय गुबुनफोरनोबो खिन्थाना होदो जिहेथु बेखौ बयखौबो खालामनो होदों जाहाथे
सेल्फ एनुमारेटर खालामबासो जोंहा जायफ्रा एनुमारेसन थांगोन एनुमारेसन खालामनो बिथांमोना सुबिदा जागोन आरो दा बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।